आरो बेयाव जों बेखौनो बुंबोदों हा मोनाब्ला जोङो मालाबा भट होआनानै जोङो आकर्डस खालामदों एकर्ड इमप्लिमेन्टेसन जायाब्ला जों जिहेतु डिसाइडिं फेक्टर जों नङाबा रावबो बेयाव देरहानानै थांनो हाया गोरलैयै बेखायनो फैबाय थानाय समाव एकर्ड इमप्लिमेन्टेसन सनितपुर बिश्वनाथनि जौगानायजों लोगोसे जातीय सार्थआव सनितपुर बिश्वनाथनि रायजो राजाफ्रा गावनि डिसिसनखौ गावसोरनो लागोन आरो बेयाव रावबो जाहाथे हस्तक्षेप खालामा बे बाथ्राखौसो जों स्पष्ट बुंदों जाबाय जे बिटिआर गोजोन गोरोबथानि जिफोर दफा दङमोन बे दफाखौ आखरे आखरे मावफुंनांगौनि थाखाय सनितपुर आरो बिश्वनाथ गहपुरनि सिमुलुगुरि बा लखिमपुरनि पार्सियेल मोनसे जि सार्कोल बे एरियासिम जि सोसननायनि जि बाथ्रा बे बाथ्रानि सायाव जोङो खोब स्पष्टयै रायजो राजाजों जों दिनै रायलायगोन आरो अलरेडि बेनि सायाव सावरायनाया सोलिगासिनो दङ जे 60टा गामि गिबि मन्थ्रि बिथाङा 26 जानुवारियाव फोसावदोंमोन बिनि 41टा गामिल' सोसननाय जाबाय 19टा गामिखौ दाबो सोसननो आद्रा दङ आरो जोंनि दाबिया 60टा नङा जोंनि दाबिया जाबाय 600-700 जिखिनि बाउन्डारि कमिसननो जों होबाय बाउन्डारि कमिसना आसाम केबिनेटआव हरगोन रिकमेन्डेसन आसाम केबिनेटआ एप्रुभेल खालामनानै राज्यपाला नटिफाइ खालामनांगौ आरो 2 नभेम्बराव राज्यपाल बिथाङा नटिफिकेसननि गेजेरजों 41 गामिखौ सोसननानै उदालगुरि जिल्लायाव मार्च खालामनानै होबाय दा बे 41 गामिखौ सोसननायनि उनाव दानि बे परिबेसाव बेखौ सेटेलाइट काउन्सिल बादि नुदों खिन्थु 6 सिडुला मालाबाबो सेटेलाइट काउन्सिल जाया 6 सिडुला जाबाय कन्टिगुवास आरो कम्पेक्ट एरिया दा बेखायनो 3082 खान जे बिटिसिआव बा बिटिएडिआव दङमोन बिटिआरआव बियो दिनै 3123 खान गामि टटेल जाबाय आरो बिनि गेजेरजों जोंनि एरिया बांबाय आरो बिनि गेजेरजों थाखानाय जिल्लायाव आरो गोदानै सोसनजानाय गामिफोरखौ लानानै 60टा माने 54+6 जि 40+6 समष्टि बेखौ 54+6 60टा समष्टि दानांगोन थाखानायावबो मोनसे मोननै बारायगोन गोदान जिल्ला गोदान एरियायावबो बारायगोन आरो बिनि गेजेरजों जोंनि 6 सिडुलनि राजनितिक जि मर्यादा संबिधानिक जि जोंनि अधिकार बेखौ आबुङै मोनफुंनायनि थाखाय जोङो खामानि मावगासिनो दङ बिटिआर एकर्डनि गेजेरजों थाखानाय 6 सिडुलखौ मोर आपग्रेडेशन एनहेन्समेन्टनि बेबस्था लाबोनाय जादों आर्टिकल 280 एमेन्डमेन्टनि गेजेरजों फाइनेन्स कमिसननि बेबस्था दङ आरो 3B पावार टु मेक लस बे बाथ्रानि गेजेरजों 39टा जि साबजेक्ट दङमोन एडिशनेल मोनथाम फुल फ्लेजेड बारायनानै 42 जागोन आरो एडिशनेल मोनबाया थाखानाय साबजेक्टआव बेयो एडिशन जागोन दा बे बाथ्राफोरखौ लानानै जों दिनै गोथौयै आरो गुवारै सावरायगोन गुबुन मोनसेथिं एकर्ड इमप्लिमेन्टेशननि बेलायाव जोंहा एनडिएफबिनि जि केस उइथड्रयेलनि मेटार बे प्रक्रिया सोलिबाय थादों खिन्थु लेहेम जादों जों सरकारखौ नारसिनदों 30 नभेम्बरनि जि दिल्लीनि जइन्ट मनिटरिं कमिटि दङमोन बेयाव जों सरकारखौ प्रेसार होदों आरो हाइनियास केसखौबो उइथड्र खालामनो थाखाय बिथांमोना प्रसेस खालामदों होनना खिथादों रिहेबिलिटेशननि बेलायाव 4203 मोनबाय 667 मोनबावनांगौ दङ बिनि एप्रुभेला जाबाय खिन्थु फैसाया रिलिज जायाखै दा बेखौ लानानै जोंनि एक्स एनडिएफबि बिथांमोना खुद्रिनायाव फोरमायदों डेफिनेटलि जोंबो दुलाराय बर' फरायसा आफादा दाबि दैखांगोन आसाम सरकारा गोख्रैनो बे फैसाखौ रिलिज खालामनांगौ आरोबाव जिखिनि मार्टियार परियाल 201 नो होबाय 25 जननो होबाय 337 आरो 59 दङ बिथांमोननि फैसाखौ रिलिज खालामनानै होनांगौ लोगोसेनो आद्रा थानाय मार्टियार परियाला फैसा मोननांगौ दा दुलाराय बर' फरायसा आफादा क्लियार हाग्रायाव थानाय बर'फोरनि थाखाय फरेस्ट राइट एक्टनि गेजेरजों लेन्ड एन्टाइटेलमेन्टनि जि बेबस्था बियो 5000 परियालनो दासिम होनाय जाबाय खिन्थु आरोबाव एनादार 19000 दङ ढेकियाजुलि आरो माखासे नोङो गहपुर माने बिश्वनाथ समष्टिफोराव बिनि खामानिया एसे आवगायदों नाथाय सारिदुवार जि एरिया बा दानि न'दुवार आरो सिगांनि सतिया बेयाव सासे एमएलएआ बादा होनानै दोनदों खुनु कारनाव जों बेखौ गनाया आरो बिथाङा जेसेबां बादा होआ मानो सरकारा बाध्य आरो आयेन बादियै हा होनायनि खामानिखौ मावनांगोन दा बेखायनो जोङो बे बिथिंनि सायाव सावरायगोन सिंगल टिचार जिर' टिचार
टेट एपइन्टमेन्ट जानांगौ जोंनि स्कुला फरायसा फरायसुलि खमायलांदों जोंहा टिचार गैयिनि थाखाय गार्जेनफ्रा फरायसा फरायसुलिखौ हरनायाव आख' फाख' जादों इजिएस्ट सेन्टार 75 स्कुलाव पोस्ट क्रिएशन जायाखै आसाम सरकारखौ जों दाबि होदों आरो बिथांमोना मोननै पोस्ट क्रिएशन खालामनो होननानै बुंदों जायफोर गोदानै प्रभिन्सियेलाइज जानाय बे स्कुलखौ सेल्फ बेस्ड स्कुल हिसाबै माने डिक्लेयार खालामनायनि थाखाय सोलोंथाइ मन्थ्रिया खोथा होदों बे खामानिफ्रा आखरे जानांगोन 50टा मडेल हाई स्कुल टि गार्डेन मडेलाव गायसननायनि बाथ्राया सनितपुर बिश्वनाथाव गोबां स्कुल बेयाव गायसनजागोन जेराव भेन्सार गैया जेराव सरकारि स्कुल गैया गुबुन मोनसेथिं भेन्सार स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन खालामनायनि गेजेरजों सनितपुर बिश्वनाथनि जेसेबां हाई स्कुल एलपि एमइ दङ बे स्कुलखौ रैखा खालामनांगौ आरो जों क्वालिटि एडुकेसन मोननांगौ बे जोंनि गुबै दाबि नङा जोंनि जे थांखिया जाबाय जोंनि सरकारा जोंनो होनाय जि कमिटमेन्ट जे सनितपुर बिश्वनाथनि बर' इनहेबिटेड एरिया बर' मैखोम ओनसोल बे जायगाफोरखौ बे रेभिनिउफोरखौ बे भिलेजफोरखौ सोसननायनि थाखाय भारत सरकार आसाम सरकार एकर्डनि समाव कमिटमेन्ट होदों कमिटमेन्ट बायदि बाउन्डारि कमिसन दादों बाउन्डारि कमिसना गासै तथ्यखौ लाबाय आरो बे हिसाबै बाउन्डारि कमिसना आसाम सरकारनो रिकमेन्ड खालामदों आसाम सरकारा एप्रुभेल होनांगोन दा बे बेलायाव माला जागोन ना जाया बे डाउटआ डेफिनेटलि रायजो राजानियाव दङ आरो दुलाराय बर' फरायसा आफादाबो बे बाथ्राफोरखौ सरकारनो जोङो फोरमायदों प्रेसार होदों आरो जों बुंदों जे जोंनि जि दाबि जोंनि जिखिनि गामि बे गामिफोरा हाबसननांगोन सोसनजानांगोन आरो आल्टिमेट सोसन जेलासिम आबुङै सोसन जाया बे समसिम जोंनि नाजानाय जोंनि नारसिननाय जोंनि दाबिया सोलिबाय थागोन दा बेखायनो जोंनि खावलायनाया जाबाय सरकारा टाइम बाउन्ड इमप्लिमेन्टेसन खालामनांगौ आरो जुदि टाइम बाउन्ड इमप्लिमेन्टेसन जायाब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बिनि फिथाइखौ होगोन कारन सनितपुर बिश्वनाथाव 2.5 लाख बर'फोर दङ आरो सनितपुर बिश्वनाथनि रायजो राजाफ्रा सनितपुर लकसभा समस्तियाव बा बिधान सभा समस्तियाव जेला बिसायख'थि फैदों जातीय इस्यु माहारियारि जेंना जेंसि सुस्रांनायनि सार्थआव भट होबोदों कुनु दलनि सार्थआव भट होआखै दा बेखायनो 26नि सिगां इमप्लिमेन्टेसननि कमिटमेन्ट दङ 26आव फैनो बारा गोबाव गैलिया 26आव लकसभानि इलेक्सन दङ आरो बेयाव जों बेखौनो बुंबोदों हा मोनाब्ला जोङो मालाबा भट होआ होननानै जोङो आकर्लस खालामदों एकर्ड इमप्लिमेन्टेसन जायाब्ला जिहेतु डिसाइडिं फेक्टर जों नङाबा रावबो बेयाव देरहानानै थांनो हाया गोरलैयै बेखायनो फैबाय थानाय समाव एकर्ड इमप्लिमेन्टेसन सनितपुर बिश्वनाथनि जौगानायजों लोगोसे जातीय सार्थआव सनितपुर बिश्वनाथनि रायजो राजाफ्रा गावनि डिसिसनखौ गावसोरनो लागोन आरो बेयाव रावबो जाहाथे हस्तक्षेप खालामा बे बाथ्राखौसो जों स्पष्ट बुंदों आं मैया नुदों जे गोबां जोंनि माखासे दैदेनगिरि बा माखासे सकल माने दैदेनगिरिफ्रा जोंखौ माने सोंखारिफिननाय जों नुदों दा अमर सिंह ब्रह्मआ माबा कमेन्ट होनाय आं नुदों खाथियाव दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा दङमोन दा बे बाथ्राफोरखौ लानानै आङो गोदानै बुंनो लुबैयाखै कारन बिथांमोनजों मा जुक्ति आरो मा तर्क होनो जोंनि खोथाया स्पष्ट आरो जों बेयाव कुनु लाखोमानाय सिखोमानाय गैया जोंहा कुनु सेकेन्ड थट सेकेन्ड एजेन्डा गैया जोंनि एजेन्डाया जाबाय जातीय सार्थ माहारिनि सार्थ बिथांमोना सोरबा पार्टिनि सार्थआव बुंदोंब्ला बिथांमोना सोरबानि व्यक्ति लाबालाबनि थाखाय बुंदोंब्ला आंहा बिनि सायाव कमेन्ट होनो गोनां गैया बाथ्राया जाहैबाय जे बिथाङा सिक्स सिडुलखौ सानाव फरायनानै नायदों ना हरनि सिमाङाव नुनानै बुंदों आं बुजियाखै भारतनि संबिधाननि सिक्स सिडुला गावनि जायगायाव मजबुतै बेयो क्लियारै दङ आरो बे सिक्स सिडुलनि बिथायावनो 2003नि एकर्ड MOS बायदियै BTC दानाय जादों आरो BTAD सिमा बानायनाय जादों 2020नि एकर्ड बायदियै बे MOSनि बायदियै बेयाव BTR बे एरियाखौ नमेनक्लेचार होनानै BTR सुक्ति खालामनाय जादों